गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि अननायाव सिबिनाय जासिग्रोबाय। गोबां बाथ्रा बुंनो सानाखै, इतिमध्य गोबां बर' फरायसा आफादनि मावग्रा आफादगिरि बिथांमोना गोबां बाथ्रा बुंखाबाय। थांनाय 27 अक्ट'खालि भारत सरकार, असम सरकार आरो बर'नि समाजारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों मोनसे सुक्ति जालांबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों जे मोनसे बार बर'लेण्ड ओनसोलाव सोमजिबाय, बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव सम आरो बेखौ खाबु लानानै जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिभिन्न जाथि जनगोष्ठी गोरोबलायनानै दावबायनायनि लामायाव थांनायनि प्रयजन बाहागोखौ जों सृष्टि खालामबाय। जेरै गोबां सुबुंफ्रा बे सुक्तिखौ मोजां मोनदों, किसुमाना सोंखारिदोंबो। सोर बबेनो जों बिजिरनानै मा सार्थ लानानै सोंखारिदों बेखौ बुंनो थांलिया। खिन्थु जों गासै सुक्तिनि जिफोर दफाफोरखौ बिजिरना नायबा नुयो जे बे आसलथे बर'फोरनि थाखाय मोनसे आरोबाव जोंनि बे रायजोफोरनि सिमांखौ फोजाखांनायनि मोनसे बिथाखौ जों गायसननो हानाय जाबाय। जों आलादा रायजो थानायनि बाथ्रा थानानै जुदि जों आलादा रायजो थाखाय सोमावसारदोंमोन गोबां बोसोर आरो गोबां बे जोहोलावजोफ्रानो आलादा रायजोनि मुङाव जिउ बावबायमोन। खिन्थु आलादा रायजो मोनाखैबो जों जिखिनि बेबस्था मोनदों, जिखिनि मोनथाय मोनदों, बियो आलादा रायजो मोननो थाखाय आरो बारा गोबाव गैलिया। आलादा रायजो मोननायनि मोनसे गोग्गोम बिथा जों गायसननो हाबाय बे सुक्तिनि गेजेरजों। इतिमध्य दुलाराय बर' फरायसा आफादनि बिदाय लालांनाय आफादगिरिया बुंलांबाय बे सुक्ति जोंहा मा मा दं। जों बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि सिमाखौ बांहोनोसै, जनसंख्या बांगोन, बर'लेण्ड बाहेरायाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखायबो जों हानि रैखाथि होनो हाबाय। बर' भाषा काउन्सिल मोनबाय आरो बेनि गेजेरजों सारा आसामाव थानाय गासै बर'फोरखौनो रैखाथि होनायनि रैखाथि मोननानै थांना थानायनि बेबस्थाखौ जों होनो हादों। लोगोसे बे बर'लेण्डआव जों दासिमहालागै गंसेल' इउनिभारसिटि मोनदोंमोन थांनाय 2003 मायथाइयाव खालामनाय सुक्तिनि गेजेरजों। नाथाय दाखालिनि जे सुक्ति, बे सुक्तिनि गेजेरजों आरो 4 इउनिभारसिटि जों मोनबावदों। मोनसे जाबाय प्राइभेट इउनिभारसिटि, मोनसे उपेन्द्र बाबुनि मुङै सेन्ट्रेल इउनिभारसिटि, मोनसे स्पर्ट्स इउनिभारसिटि आरो मोनसे अर्गेनिक इउनिभारसिटि। जोंनि बर'लेण्डआ सेपारेट स्टेट नङा, आलादा रायजो नङा, खिन्थु अब्लाबो जोंहा 5 इउनिभारसिटि जासिगोन। इतिमध्य जोंहा दंखायो बर'लेण्ड इउनिभारसिटि आरो 4 इउनिभारसिटि जों मोनबावगोन। नोंथांमोना बिजिरना नायनो हागोन जोंनि साखाथियाव थानाय रायजो जेरै अरुणाचल, मेघालय, मिज'राम, मणिपुर, नागालेण्ड, बै रायजोफ्रा फुल फ्लेजेड स्टेटआवबो मोनसे इउनिभारसिटि दं। खिन्थु जोंहा दा फुल फ्लेजेड स्टेट नङा, 5 इउनिभारसिटि जोंनि गेजेराव सफैबाय। अब्ला बे सुक्तिया मानिहाय गाज्रि जाखो नोंथांमोना बिसार खालामना नायदो। स्टेट नङा, 5 इउनिभारसिटि जों मोनबाय आरो मोनसे एम्स अल इन्डिया इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्सनि जि इकुवेल लेभेलनि मोनसे मेडिकल कलेज मोनबाय। बे सुक्तिनि गेजेरजों फैसिगोन। बेनिखायनो बे सुक्तिनि गेजेरजों जों जिखिनि मोनदों, मोनसे फुल फ्लेजेड स्टेटआ मोननै मोनथायफोरखौ जों मोनदों, सुबिदाफोरखौ जों मोनदों आरो बेनिखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय मोनसे जौगानायनि सुक्ति। गुबुन मोनसे बाथ्रा जाबाय जे बे सुक्तिनि गेजेरजों आसामनि बर'लेण्ड ओनसोलाव मोनसे पार्मानेन्ट पिस अरायथा गोजोन थासारि सफैबाय। मानोना थांनाय एनडिएफबि थांनाय समनि जे 34 इयार्स स्ट्रागल बेयाव जों हाथियारजों नांनायखाय जोंनि गेजेराव गिलुं गिलुं रायजो जानायमोन। गुबुन हारिफोरजोंबो एसे एनैबाबो दाङा फासि जादोंमोन।
आरो बेनिखायनो जोंनि गेजेराव असान्ति मोनसे बारहावा बारबाय थादोंमोन नाथाय बे सुक्तिनि गेजेरजों जों एनडिएफबि मोनब्रै फेक्सन मोनब्रै ग्रुपनिबो सोद्रोमाफ्रा दिनै सरकारनो हाथियारखौ गथायनो होनायाव दिनै जोंनि जे ओनसोलफोराव बे गासैबो हाथियार गैयै आर्म्स फ्रि मोनसे जन जाना थाबाय जेरावहाय हाथियार गैया बेवहायनो गोजोन थासारि फैयो आरो बे सुक्तिनि गेजेरजों हाथियार गैयै जायगा जानायखाय दिनै गुबुन हारिफोरजों बर'फोरजों सिगांफोराव जेबायदि मोनसे गिलायनाय फोथायलायनो हायै बायदि मोनसे बारहावामोन बे गासैबो गैया जासिगोन आरो जोंनि न'खरफोराव जाय बिमा बिफाफोरा जाय बिब' बिनानावफोरा जा बिदा फंबायफ्रा गावनि न'खरनि सोरबा हाथियार दैनानै नांनो गोजानाव थाहैनायखाय बिथांमोननि गोसोआव जि गिलुं गिलुं अरायबो दिनै मा निउस सफैगोन गाबोन मा निउस सफैगोन बेबायदि मोनसे गोनो गोथोआव गिलुं गिलुं थानो गोनां बे बारहावा गैला आरो बेखायनो बेनि गेजेरजों जों दिनै मोनसे गोजोन थासारि लाबोनो हाबाय आरो बेनिखायनो आं स्पेसियेलि पार्सनेलि बिथांमोननो बे सुक्तिया जोंनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गोजोननि सुक्ति आरो जौगाथाय लाबोनायनि सुक्ति It is a record of peace and development. Congress आइनि सासे दैदेनगिरिया मोनसे स्टेटमेन्ट होदों जोंनि सुक्ति जाखांनायनि सानथाम सानब्रैसोनि उनाव बिथांनि स्टेटमेन्टआ बेनो जे बिटिसि हिसाबै 50 बोसोर सासन खालामब्लाबो जि मोनथायखौ मोननो हानाय नङामोन बे सुक्तिनि गेजेरजों सानसेयावनो बे गासै मोनथायफोरखौ लाबोना फैबाय बेनिखायनो बे माबाया जोंनि थाखाय सुक्तिया जोबोद रंजाथाव जेरै गोबाङा खिन्थु बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारि लुबैया अरायबो दावराव दावसि जानायखौ लुबैयो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ जौगानायखौ लुबैया आरो जायफोरा बैबायदि गोजोन थासारि लुबैया जौगानाय लुबैया बिथांमोना अरायबो बे सुक्तिखौ क्रिटिसाइज खालामगोन आरो बे स्वाभाबिका आरो जों बिथांमोनखौ खामानिनि गेजेरजों मावनायनि गेजेरजों जोंनि सुक्तिया जे गोजोन थासारिनि थाखाय जौगानायनि थाखाय बे बाथ्राखौ जों प्रमाण होनानै दिन्थिनांगोन जों सुक्तिथ' खालामबाय सुक्ति खालामनानै गोबां मोनथाय मोनबाय बेनो खिन्थु गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बे सुक्तिखौ खालामनायनि उनाव जों जिखिनि मोनथाय मोनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै जायगाखौ रायजोखौ ओनसोलखौ जौगाहोनो हानायासो गिदिर बाथ्रा दा बेनिखायनो बे दायित्वखौ बे बिबानखौ नोंथांमोना साफ्रोमबो लानांगोन कारण बे गासैबो मोनथायफोरखौ इमप्लिमेन्ट खालामगोन गाबोन जायहा बे बिटिआरखौ सालायगोन सरकाराव थागोन बिथांमोनासो इमप्लिमेन्ट खालामनांगोन बेनिखायनो नोंथांमोननि दायित्व जाबाय गाबोन बिसायख'थि जायोबा बिसायख'थिनि गेजेरजों जाहाथे मोजां मानसिखौ सरकाराव फज'यो सरकार दानो थाखाय नोंथांमोना सायख'यो बिसोर गिदिर बाथ्रा बेखौसो नोंथांमोना मावनांगोन आरो नोंथांमोननि बेबायदि खामानिनि गेजेरजोंसो बै सुक्तिनिफ्राय मोननाय गासै मोनथायफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बेनिखायनो खावलायदों जे नोंथांमोना बे गिलिर दायित्वखौ गिलिर बिबानखौ मावफुंनानै जोंनि सुक्तिनि गेजेरजों मोननाय गासैबो क्ल'जेस आरो टार्म्सफोरखौ मोनथायफोरखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनो हायो बिनि बिबानखौ नोंथांमोना जाहाथे रुजुनो बेखौसो खावलायबाय बे बर' रायजो राजाफोरखौ गासैबो खावलायदों जे सुक्तिखौ जों खालामबाय सुक्तिनिफ्राय गोबां बायसा मोनबाय खिन्थु बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोना साफ्रोमबो बिबान मावनांगोन आरो बे बिबाना जाबाय जे फैगौ बिसायख'थि समाव नोंथाङा जाहाथे उपयुक्त मानसि जाया जातिनि थाखाय समाज थाखाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन बेबायदि मानसिखौ जाहाथे गाहायाव फज'यो दिनै बे पलिटिकेल मिटिंआव बेनिखायनो बुंनो सानाखै जे अमुकनो भट तमुकनो हो अमुक पार्टिखौ सापर्ट खालाम बेबायदि बुंनो सानाखै जिहेतु बे मोनसे स्टुडेन्टफोरनि फरायसा दुलाराय फरायसाफोरनि मोनसे अभिभाबक बेनिखायनो बेबायदि पार्टी बा पार्टिकुलार व्यक्तिनि नाम अमुकखौ सायख'नो होनना बुंनो सानाखै खिन्थु उपयुक्त मानसि जाय मानसिया जातिनि थाखाय खामानि मावगोन जाय मानसिया समाज थाखाय खामानि मावगोन जाय जातिया करप्सननि बिरुद्धে खामानि मावगोन बेबायदि मानसिखौ जाहाथे नोंथांमोना सायख'यो बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ गोजोनथों